हेलो फ्रेंड्स बरायबाय बड' जब इनफो यूट्यूब चेनेलाव आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजां दङ। दिनै जों आपडेट लाबोदों BTC TET नि रिजाल्टनि सायाव आरो BTC फरेस्टनि रिजाल्टनि सायाव। मानोना मैया मोनसे मिडियायाव नुदोंमोन जे बिथांमोना बिजाथिफोर जुदि रिजाल्टखौ होआब्ला बिथांमोना धरनासिम थांगोन बे बाथ्राखौ बुंदों। दा बेखौनो आं नोंथांमोना आपडेटखौ लाबोदों कि माने माबादि दायो जागासिनो दं जाथाया आरो लोगोसे जाहाथे रायजो राजाफ्रा बयबो मोनथियो जे माबादि जाथाय जादों BTC TET रिजाल्टआ मानो थाखाय पेन्डिं जागासिनो दङ आरो BTC फरेस्ट फिजिकल टेस्टनि रिजाल्टआ मानो दासिमबो होनो हायाखै बेनि सायावबो जों कभार खालामगोन। बेखायनो भिडिअखौ नोंथांमोना बयबो नायबानो जाबाय आरो जाय नोंथांमोना आंनि बड' जब इनफो यूट्यूब चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना ला जाहाथे आपकामिं फैबाय थानाय साख्रिनि आपडेट लेटेस्ट आपडेट मोननो हायो। मानोना BTC आव ग्रेड 3 ग्रेड 4 गोदान साख्रि फैगोन गुबुन गुबुन डिपार्टमेन्टआव। जाय डिपार्टमेन्टआ थांनाय बारनि जितु डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट जेनाखि ग्रेड 3 ग्रेड 4 हाबाखै थ' बे फैगोन। जेरै एक्साइज थागोन, बेनिफ्राय स्पर्ट्सआव थागोन आरो लोगोसे PHC आव थागोन, बेनिफ्राय गुबुन गुबुन माने डिपार्टमेन्टआव थानो हागौ आरो दा बे समजों लोगोसे जागोन। बिनि सिगां जों सावरायगोन BTC TET नि रिजाल्टनि सायाव। दा बेखायनो जों थांगोन पर्टेलाव। दा जों फैबाय एडुकेशन डिपार्टमेन्टनि अफिसियेल साइटआव। दा बाव फैनाय लोगो लोगो जोंहा अफिसियेल नटिसआ नैबावनो मोनो टेटनिया आरो बावनि रिजाल्टखौ होनो हागौ पर्टेलाव। ना गोदान पर्टेल खुलिबाय नामा दासिम जेबो आपडेट गैया, नाथाय एडुकेशन हिसाबै साइटआ बेनो आरो बावनो गासैबो डकुमेन्ट्स भेरिफिकेसना जादोंमोन। दा भेरिफिकेसनाथ' थांनाय बारनि सरकारावबो जाखाबायमोन आरो सरकार जेननायलाय गोदान सरकार फैबाय, बिथांमोना आरोबाव फिन खनसेबाव फिजिकेलि डकुमेन्ट्स भेरिफिकेसन बिथांमोना खालामबाय, नाथाय दासिमबो 984 पस्ट नि रिजाल्टखौ होनो हायासै। दा बाहाय जेनोखि जों सर्सआव मोननाय बादिबा एबा प्रेस मिट होनाय बादिबा एडुकेशन डिपार्टमेन्टनिफ्राय एबा बिथांमोना EMआ बुंनाय बादिबा नैबे जेनोखि निउस थायोना थ' बिथांमोना केस होदों होनना बुंदों आरो दा बे केस होनायनि थाखाय रिजाल्टखौ होनो हायाखै होननानै बिथांमोना बुंबाय थादोंमोन। नाथाय केस होनायनि जितु 984 बेजोंहाय सोमोन्दो दंना गैया बेखौ आङो बारा आइडिया मोनासै। जुदि केस दंमारोबा बे 984 जों केस दङबा एक्सुअलि माने मोनसे कर्टनिफ्राय स्टे अर्डार थायो, जेब्लासिम क्लियारेन्स मोना अब्लासिम बेनि रिजाल्टखौ होनो हाया होननानै मोनसे स्टे अर्डार थायो आरो बेनि हियारिंआ जाबाय थायो। दा बेखौ आं एसे कनफिउस जाबाय। जेनोखि टेट केन्डिडेट्स दङ नोंथांमोना कमेन्ट्स खालाम, निउसनाबो खालामबानो जाबाय। दाखालि जितु हाइकर्टआ नुनाय बादिब्ला नेक्स्ट हियारिंआ 26 आगस्टआव बायदि बेबादि एसे नुज्रिदोंमोन, बेखौबो नोंथांमोना कमेन्ट्स खालाम। दा नेक्स्ट जुदि हियारिंआ जुदि 26आव जुदि जामारोब्ला अब्लाथ' 26नि उनावसो जुदि क्लियारेन्स जुदि स्टे अर्डारा जुदि एक्सुअलि दंमारोब्ला बाट नुवाखै मेगनजों, जुदि हमना ला जुदि दङ जास्ट एग्जाम्पल दङ, अब्ला 26आव जुदि हियारिं जायोब्ला अब्ला गासिबो अके जायोबा क्लियारेन्सखौ होबाथाय 26नि उनाव रिजाल्टखौ होनो हानाय अपसना थायो आरो। दा अब्लाबो जों माने लाहरदों सेप्तेम्बरावसो बे जानो हागौ बे पस्टआ। बेनिफ्राय बे जोबनाय लोगो लोगोसे गोदान अफिसियेल नटिफिकेसन GT बेनिफ्राय हमना ला PGTआ फैगोन आरो बावहाय बुंदों बिथांमोना 1100नि बारा पस्टआ दङ होननानै जायफ्रा B.Ed पास खालामदों बिथांमोना बेवहाय एप्लाइ जानो हागोन बा खालामनो हागोन आरो दा बेखौ बुंदों BTCआ। देन बे 984 पस्टनि रिजाल्टआ खिन्थु गोबां लेट जाबाय, गोबां डिले जाबाय। माने दिनै होगोन गाबोन होगोन उमुक खालि होगोन होनैनो माने लास्टआव केस नांबाय एन्ड बेनिफ्राय दासिमबो होनो हायाखै। जुदि बेबायदि केस नांबाय थायोब्ला, जुदि निउसआबो केस होबाय थायोब्ला 2 बोसोर 3 बोसोर बा 4 इयार्सबो लानो हागौ। जेब्लासिम कर्टआ क्लियारेन्सखौ होआ अब्लासिम नेबाय थानांगोन। जुदि बेबादि जाथाय जाबाय थायोब्ला स्पेसियेलि जोंनि बर' मिडियामनि थाखाय गोबां खहा दङ आरो गोबां खहायाबो जागासिनो दङ आरो लोगोसे आंबो मेगनजों नुगासिनो दङ। जेरै जों गामियाव सासेल' सिंगल टिचार दङ, स्टुडेन्टसा गोबां दङ, अब्ला बे सासेल' टिचारा फोरोंगिरिया माबोरै क्लास खालामनो गंसे स्कुलाव माने गोबांथार खामानि थायो। माब्लाबा BO अफिसावबो थांनांगौ जायो बायदिसिना खामानि थाखाय बा अफिसियेल खामानिबो मावनांगौ जायो। अब्ला सानैफोर जुदि थायोब्ला रटेसन खालामनानै खामानि मावनो हायोबा क्लासखौ लानो हायो आरो इजि जायो आरो स्टुडेन्टसफ्रा नांगौसेबां माने सोलोंथाइखौ मोननो हायो। दा बेखायनो BTCआ जेसेबांनो हायो बेखौ साननानै बुजिनानै जाहाथे बेखौहाय क्लियार खालामना होयो आरो गोदान साख्रि जाहाथे टेट लाइनाव दिहुनना होयो। दा बेखौनो ओमफ्रायहाय मैया मोनसे आङो भिडिअ नुदोंमोन कि माने टेट एस'सिएशननि जिनिखि बिथांमोना बुंदों कि जुदि रिजाल्टखौहाय बे लास्ट सप्ता आगस्टआव नङाब्ला सेप्तेम्बरनि फार्स्ट सप्तायाव होआब्ला बिथांमोना मोनसे धरना टाइपबो लानो हागौ बे बाथ्राखौ बुंदों आरो दा बेबादि जायोबा गोबां दुखुनि बाथ्रा जागोन आरो गोबां लासिं सिं नुयो धरना होजालायोबा। थ' आइ होप जाहाथे BTC सरकारा बेखौ जाहाथे थाबैनो प्रब्लेमखौ सल्भ खालामना होयो बा रिजाल्टखौ जाहाथे रिलिज खालामना होयो। जुदि बिसिम लाइनसिम जुदि धरनासिम थाङोब्ला जोंनिनो माने
BTC हिसाबै जोंहा एसे माने थासारिखौ गाज्रि नुहुरो दा बेखायनो आइ हप सरकारा जाहाथे जि प्रसेस दं बेखौ खालामनानै रिजाल्टखौ जाहाथे रिलिज खालामनानै साख्रिखौ होनो हायो बाट मोनसे बाथ्रा आंनिफ्राय मोनसे अबजारभेसन आसामावहाय मोनसे आसाम स्पेशल टास्क फर्स खालामदोंमोन जेरैहाय STF होनना बुंनाय जायो सर्टआवहाय माने बे आसाम स्पेशल टास्क फर्सआ गासैबो दायथ'खौ लादों 2 लाख साख्रि होनायखौ आरो बे 2 लाख साख्रि होनाया गासैबो जोंनि BTC डिमा हासाव कार्बि आंलं काउन्सिलखौ लाफानानैसो 2 लाख साख्रि अके देन बेनिफ्राय सिलेक्सन प्रसेसआ जोंना BTCआनो खालामगोन नाथाय 2 लाख साख्रिया बे SIआव थायोना मोनसे फाइनेन्सनिफ्राय बियो माने आसामनि आन्डारावनो दंजोबो आरो दा बे स्पेशल टास्क फर्स आसामनिया गासै 90 डेज लादोंमोन बिसोरो टाइम लादों हमना ला मे बेनिफ्राय जुन आरो लोगोसे जुलाइ आरो लोगोसे नैबे आगष्टखौबो लाफादोंमोन आरो एक्चुअलि नैबेवहाय मे दानावहाय बानायदों नाथाय बिथांमोननि खामानि मावनाया जुन जुलाइ आगष्टसिम खामानि मावगोन बे स्पेशल टास्क फर्सआ अब्ला गासैबो रिजाल्टफ्रानो नैबे सेप्तेम्बरावसो बा रिक्रुटमेन्टआ ओंखारनाया बे सेप्तेम्बरावसो चान्सआ दंखायो दा जानांगौ बिथांमोननि थाखायनो माने पारमिसनखौ दासिम मोनाखै जानांगौ जायो आरो बा पारमिसन बिथांमोना रिजाल्ट होनो थाखाय बे रिजाल्टखौ पारमिसन नांगौ नालाय आसाम लेभेलनिफ्राय थ' बेखौ मोनाखैबो जानो हागौ अफिसियेलि दा बेखिनि थांबाय टेटनि सायाव आइ हप जाहाथे थाबैनो रिजाल्ट ओंखारो नैबे सेप्तेम्बर दानाव बेनिफ्राय साख्रिखौ बयबो सेप्तेम्बराव जइन जानो हायो दानिया जों फैबाय फरेस्ट डिपार्टमेन्टनि फिजिकेल टेस्टआ जोबना थांबाय आरो जोबना थांनाय लोगो लोगो CSB चेयारमेना हानायसेबां थाबैनो फिजिकेलनि रिजाल्टखौ फोसावगोन होननानै बिथांमोना खोथा होदोंमोन निउसावहाय दासिमबो होआखै अलमस्ट हमना ला 15 डेजनि बारबाय होनजाबाय दा बेबादिबो जायो माखासे टेक्निकेल इसु जायो पर्टेलाव होयो नालाय दा बेफोर वेबसाइटखौ जाहाथे माने आपग्रेड खालामनांगौ जायो अब्लासो माने जाहाथे माने प्रब्लेम जाया बे टाइपनि खामानिखौ लायो आरो दा जेबो नङा एक्चुअलि नाथाय दा हमना ला 20 डेजनि खाथियाव फैबाय दा आं जिनोखि सर्सआव मोनदों बिथांमोना 15 आगष्टनि उनाव 15 आगष्टनि उनाव मिटिं लागोन बेनिफ्राय रिजाल्टखौ होगोन पर्टेलाव होगोन होनना बुंदों पर्टेलाव एन्ड बेनिफ्राय एग्जामखौहाय नैबे सेप्तेम्बरावहाय जाहैनो हागौ बादि कन्डिसना नाथाय फिजिकेल टेस्टनि रिजाल्टआ बे दानाव मोनगोन 100% मोनगोन बे टाइपनि सर्सखौ मोनदों दा जियानो जा जाहाथे होयो आरो फिजिकेलनि रिजाल्टखौथ' गाव जायनोखि क्वालिफाइड जाबाय बिथांमोना मिन्थिखागौ जास्ट माने मोनसे फर्मेलिटि हिसाबै बेवहाय मोनसे लिस्ट होगोन जेनोखि बिथांमोना क्वालिफाइड फर नेक्स्ट राउन्ड बेबायदि टाइपनि जेरैहाय रिटेन एग्जामनि थाखाय आरो मोजां खबरा बेबो कि माने एग्जामा बेसेबां जागोन जों बेखौ अफिसियेल नटिसखौ नायोबा बेवहाय जाहाथे मोजांनि थाखाय जायो आं बेखौ नोंथांमोननो बेवहाय नायखानोसै जाहाथे बयबो माने क्लियार जायो दा जोङो बेसेबां नाम्बारनि एग्जाम जागोन बा बहा जागोन बेखौ डिटेल्सआ फैबाय दा जों बेवहाय फैनाय लोगो लोगो स्केल फियाथ' ग्रेड फिया खम फरेस्ट डिपार्टमेन्टना आसाम पुलिसनि बादि नङा आसाम पुलिसना बारा जायो दा जों बेखौ नायला खालि जों एग्जामखौ नायनोसै जे एग्जामा जोंहा मा जागोन दा एग्जामा 3 आवार्स एग्जाम जागोन एग्जामा बेयो 3 आवार्स एग्जाम जागोन पेपारा 100 मार्क्सनि कुइसन थागोन नाथाय बे एग्जामा बोर्ड पस्टआ कम्बाइन जाया दे बे कनफार्म जाबाय एक्सट्रा एग्जाम जागोन नाथाय सेम डेआवनो जागोन बेखौ बुंदों सर्सआव मोननाय बादिबा माने हमना ला 30 आगस्ट जास्ट एग्जाम्पल 30 आगस्टआव मर्निं शिफ्ट मोनसे थाबाय बेनिफ्राय आफ्टारनुन मोनसे शिफ्ट थाबाय आरो जुदि नों मोननै पास जादोंबा नों मोननैयावबो नोङो जिरायनो हागोन नाथाय एडमिट कार्डआ मोनसेयावनो थागोन ना मा बे उननि बाथ्रा नाथाय एग्जामखौ डाबल होनांगोन जायफ्रा बोर्ड पस्टआव क्वालिफाइड जादों आरो बिनिफ्राय काट अफ लानानै नैबे 100 मार्क्सनिफ्राय काट अफ लानानै बे एग्जामा खुनु नेगेटिभ मार्किं थानाय नङा बावहाय 100 मार्क्सनि एग्जाम लानानै जायफ्रानोखि 1:3 आव गोग्लैगोन 1:3 आव गोग्लैगोन बिथांमोनखौ भाइभा टेस्ट लागोन एग्जाम्पल दा जोंनि पस्टआ दङ 47 बेनिफ्राय जोङो साथाम लाङोबा हमना ला बेसेबां जागोन 141 बे टाइपनि बेखौहाय माने भाइभा टेस्टआव लिंहरगोन बेनिफ्राय 47 जनाल' साख्रिखौ मोनगोन आरो एसआइआव देन बेनिफ्राय 110 दङमोन ना जितु जोंहा गार्डआव अब्ला नोंथांमोना मिथिगौ 330खौल' भाइभा टेस्ट होनो लिंहरगोन बेखायनो काट अफआ येस नोंथांमोना 90+ टारगेट खालामनांगोन नाथाय बे 90+ मोननायाबो इजि नङा मानोना पेपारनि सायाव सोनारगोन जुदि पेपारा इजिबा 90+ मोनगोन जुदि पेपारा गोरा फैयोब्ला 80+ मोनबाबो जागोन आरो दा बे टाइपनि दा बेवहाय खुनु नेगेटिभ गैया नोंथांमोना जाहाथे बेखौ एग्जामखौ मोजां होयो दा बेखिनियानो सानना ला जों एग्जामखौ सानना लानो हायो जोंनि आखायाव 1 मान्थ टाइम दङ सेप्तेम्बराव जानो हागौ बेनिफ्राय दुर्गा फुजानि सिगां आइ हप जाहाथे रिजाल्टखौ होयो सरकारा दा बेनो दिनैनि थाखाय माखासे डिसकासन भिडिअ